मा खालामदों आयं? ए फथेब नोरै जिरायफै आयं। नांला आयं आं बोथ्रोदनोसै। फाउदुरा बहा थांदों आयं? जबा मोननाव खोथिया बदल सुख'हैदों। दिनैजों आरो सानथाम दंबावोसो। माथो जबाया आदा जांगिलाखौ मोजां मोनो होनलाय आयं? मानसिफ्रा दा बेनिल' आलौथारहाय आयं। रोंबाय राबाय गाव गावनो मोजां गाज्रि साननो हाबाय। गाव जायखौ मोजां मोना आंखौ हेंथा होआहाय आयं। मानोखिनि आदाया बेबायदि फाथां फिजाखौ लायाबाबो हामगौमोन आरो। हा जबाया मालाय मानोथो गाज्रि जानोसै। गथ'आ खुला सोमोन्दो गोनांथार मा। खोब आखल आखुयै नोरोम मोनथारोहाय मा आंहा। नङाहाय आयं, कलटिंजों माबा बोसोरथामसोनि गाना गुना दङनो गुवाहाटियाव थायोब्ला। आयौ बे दावदाव बरखिनि फिसाज्ला कलटिं सावसुजोंनो? माथो नंदोंहाय आयं, रायजोफ्रामबा गारजा फुजानि सिगां हमनो नागिरबायनो। इसोर एथ' मोजां आखल आखु गोनां गथ'आ बेफोरबायदि फौसलिया सेंग्राजों माबोरै गादलिनखोहाय सिथोर बाथोरलाय। जाथावथारामोनहाय आयं। मैदेर आथिं थोंब्रैयानो गादलिनो बेलाय आरो मानसि। आंनिबाथ' नंथारगौहाय आयं। दिनैनिफ्राय दा फैथारसैहाय आयं। आदा जांगिलाखौबो बेजों दा थांहोसै। नङाब्ला इसोर बेफोरबायदि मानसिजों गब्रायफानांगौबा। केरगाव बहा थांदों मादै? आं मिथिया। आंखौ दा खोन्थाहाय आयं, नङाबा आं सिदाय जाथारगोन। आं थांसै। हा थांदो। आंबो मोनाब्ला बे जबाखौ मोनहोहाय आं। बिसोरखौ लेथेर फेथेर खालामगोनहाय आं। हाबाब सोर बहा थांदों, सोर बहानिफ्राय फैदों, एम्फौ गोमोनफोर बादि बेब्लु बावलाव मा इसिबां जेव जेव फिसा हिन्जाव मोनखोलै आङो इसर। दिनै मेट्रिकआ रिजाल्टआ मोनसै नालाय हनै दहाय सोरांस्लाब मोनै सासे सेरफांगुरिनो सासे बाथिफारानो आलासि जानो थांलायबाय। हा मा जाबावनांगौ जाखो बिदिलाय। हाबाब सामफ्रामबो नुनायाव सिनाय जाखोरा आंखौलाय। जयमल, हा बे गथ'फोरनि मेट्रिक रिजाल्टआ मा खबर जाखो फालाय? गैयालै आदै नाथिखौसो। फेला जाखागोन। मानो जाजानो फालाय? फरायनाय आरो फोरोंनाया थिग नङाब्ला मानसिया पास जायो नामा? फेला जाखागोन। लासिं सिं ना ओंखारनो हायो ना बाहेरायाव सोरजोंबा खोन्थानो हायो। मान सनमान सेस खालामजोब्बाय। फोरोंनायालाय मोजाङैनो फोरोंदोंमोनलै आदै, मारैथो जाखोथाय? हा मोजां फोरोंदोंबा माबोरैथो फेल जाबावलायखो? फरायग्राफ्राबो बेनो फोरोंग्राफ्राबो बेनो। बे साब्रैबो फिसाजोखौ गामिनि आइ आफाखौ लानानै हाबा होजोबनोसै आङो। साब्रैबो आंनि बे फिसाजोखौ नोंनो लाजोबनांगौ। खोनाबाय जयमल? हाबा थांनो ओंखारलायखो जांगिला आदै? आं ओरैहाय सासे लोगोनाव थांनो मादै। थाब फैफिन, जबा मोननाव दा हाबबो आदै। जबाया मा जादों मादै? बेफोरखौलाय नोंनो बहा खिन्थानो। हनै जबाया कलटिं सावसुबजों बोसोरथामसोनि गाना गुना दङनो। एथ' मोजां गथ'आ माबोरै गाब्र'बायखो? मा? जबाया कलटिंजों? नंगौनो आनलाय। मैयाबा फथेबा खिन्थालांबाय। रायजोफ्रामबा गारजा फुजानि आवगाय हमसिगोनसो होनबाय माथो। नङा मादै, जबाया आंनिब्ला बेबादि सिख्ला नङा। आंबोथ' बेखौनो सानदोंमोन आदै, नाथाय नुखा खोनाखा बाथ्राखौ माबोरै सिखोमाबावनो। आंनि मिथिनायाव मालाया जेखि बुङा जबाया बेबादि आखुनि सिख्ला नङा मादै। बहा थांनो आदा? आं ओरैहाय सासे लोगोनाव थांनो।
गुवाहाटियाव थांनांगौ अबावब्ला नंखायनो माब्ला थांगोन आदा? माब्ला थांगोन बिनि अक्ट'आ थिग जाथ'वाखै जबा। माब्ला थाङो खिन्थाहर आदा, आंबो। नाथाय नोंदि गुबुननि जाहैसै। बुं आदा, नों थासान्दियाव आं सोरनि जानांगौ? मा गाज्रि बाथ्रा खोनादों सोरनिफ्राय? नोंहा मालाय जानो हागौ बिदिनो कटेननि अननायजों। आरो आं थांसै जबा मुलुगाव गोदाव सोरावनि लामाजों हारसिङै। अन्थाइया माब्लाबाबो गुब्रुनानै दै जानाय नङा आदा। बे जोनोमाव नोंनि अनगा रावनिबो नङा आं आदा। फोथायो जबा आं नोंनि अननायखौ। नाथाय गिखांनाय फैयो मोजां मोननायनि जिउ लामायाव सासेया सासेखौ गोमाजानो गिनाय। नंखायनो आदा, थांनाय सिगां थांनाय अक्ट'खौ खोन्थालां आरो लाइजामखौबो हरबाय था। थांदो आदा, दायना नोजोराव जोंनि अननायखौ फोथांनांगोन लाखोमा सिखोमा। थांदो बिदिब्ला। जबा जबा फाग्ला बुरनाया मानो गाबज्रिलायबाय थाखोथाय? गोमाजानोसो खोब गोसो गालायबाय बिहा। दाबसेयाव थांबाय नालाय बिसिनि मोखांखौ नायलांनो लुगैमा। नायाव सु थायो, बेदराव हारा थायो, अननायाव थायो आंगायनाय मोनफ्लेनाय। नायै नायै आंगायब्लासो। मानो फुखो बेखौ? आं बायदि सिख्ला गोरलैखौ हाबा खालामनानै बेबायदि बोराय जाब्ला गयो? सिख्ला गोरलै बायदि नोंहाबो सेंग्रा गोरलै जाफिननांगौ। लासिंसिं नङाबा नोंजों बोरैथो संसार जानानै थाबायफानांगौ जाखो आंलाय? थद' माबार लंपेन्ट गस्ला गानहैनोसै, जुथा गानसै। हाफालै रां नांगौ 2,000। माथो सानबाय थाखोब्रा? बहाथो आंनाव 2,000 रां दंलै दा? राङानो गैथ'थारा। मालाय मानसिया सानफ्रोमबो बियाखैना। हाब, नोमा थैनायनि सिगां डाक्टारनाव लांनाय राङानो दाबो सुख'जोबनो हायाखै आङो। नों मानो बिमा थैनायाव मा जादों मा जायाखै एसेबो मिथिया होमब्ला? फारसेथिं दाहोना रुवाथिफोरनो बेथन होनो हायैयाव दाहोना रुवाथिफ्रा खारजोबनानै ओंखामखौनो आंसो संजानांबाय। नोंजों माने मा जाम्ब्रा? बेबादि लेथें फिथेंजों जेबो खामानि जाला। हागुनानै गावबुरानि फिसाजो जबाखौनो नोजोर होआब्ला जानाय नंलिया। बैसोफ्राबो ओरैनो थांनोसै सिग्रेमा। नंमारगौनो हाय बोराय, जबाया गाना गुना दङ होननाया। हा? ए जबाखौ होनदां, माबा माबि जादों होननाया नंमारगौनो। बे जाम्फै बुस्रावा ओरैनो बुङालै। हा दाख्लै मानोथो जिग' बुङा आंलाय नोंखौलाय? हा सोरथो खोन्थाया नोंनोलाय? दाखालि खथेब खिथालांदों मा? गथ'आ बेखौनो नम्र मोनथारमोन आंहा। लामा सामा लोगो मोनोब्ला ब्रा ब्रा जौ गरदसे लोंनोनो लेंलांबायोमोनलै मा। मोनलोङोनालाय नोंहा? मोजाङालाय होनखागोन दा नोंलाय? जायखिजाया नंगौना नङा बेफोरखौ उनाव मिथिसिगोन। जोंहा जांगिलाखौ गोख्रैनो थिनहरनांगौ जाबाय। दालाय साख्रियाबोथ' जाखाबाय। गावलाय दाखालि मोजाङाव लांफानो होननायखाय थांफानो नागिरदोंमोन। बाब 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 बाब, थै लोंखानो मोसाखौ मोसौ गलियाव सोयोब्ला मोसौखौथ' साफा अरथारजोबगोन बेखौथ' मिथियाखै?
जोंनि मोसौखौ नुदों नामाब्रा? सोरनि मोसौब्रा? जोंनिलै नों सोरनि? आं जयमललै आं दिन्दां राजानाव थानानै दङ आं उदालगुरि खैलाबारिनि ओरैनो मोनब्ला आङो सोरबाफोर गथ'फोर टिउसन लाथ'थाव बिदिनो थाफैनाय जादोंला आं ओरैनो मोसौ लायनो थिननायखाय आं बाव फैनाय जादों आरो दा मोसौखौ नुमाराखै नामा जोंनिखौ? आं बै खावसे दला जाहायसो सोरनिबा मोसौ नुलाबायफैदों। नायनाय फंबाय नायनाय। बेनो जाबाय बायगोनसो नामा आं नायदिनोलै बिदिबा। ओइ सान्दुंआबो थिं थिं बेबादियावलाय सोर मा मोसौ गुमबाय थाबावोब्रा बिदि साया लानानै जिरायाबा बबावथो बेखौ नागिरबाय थानो टिउसन लानो होननानै लेंबोबाय माहाजोना माबा मोसौ गुमनो मोसौ लायनो थिनहरबाय थायो आं इसिग्राब गोजाननि उदालगुरि खैराबारिनिफ्राय फैनानै बावहाय मोजां साख्रि मोननो होननासो नागिरफैदोंमोन आङो बिएससिआव दाना आंखौ माबा जानला मोनला मोसौ लायनोसो थिनलाबायबाय आं बेबादि मावनानै जानो हानाय नङा आं नांगौबा बावहायनो आरामसे उन्दुनानै थानोसै नोंसोर बयबो फैजोबदों ना? ना सोरबा फैयाखै नामा? बिदिनो सानफ्रामबो फैनांगौ जिराय आंनि मुङा जयमल ब्रह्म आं दिनै नोंसोरनो गोदान आदब खायदाजों फोरोंनो नागिरदों बे फोरोंनायानो जाहैबाय दिन्दां फोसावनाय इन्जुराव फराय मिथिबाय आं दिनै मोगथां मुवाजों नोंसोरखौ गोदान गोदान आदब खायदाजों फोरोंलांगोन दे नोंसोरो मोजाङै नोजोर हो मोजाङै खोनासं मिथिबाय बे माबि सिनायहरदों ना सरायो अजों मा जायो बुंनाय आरो मा जाबावो दानिया आं खौरां हांखोनि सोमोन्दै नोंसोरनो फोरोंगोन बे ख नङा होमबा बे खजोंलाय मा जायो दाउ जाखो जाखाय बे दाउआ माब्रै बिरो गांजों नुवाखै होनबा नोंसोरो बेयो बेसेबांबा गोजान गोजान बिरनानै थांनो हायो ना हाया बे लानजाय दानिया ओरैनो जदों जाबायना मोख्रा नङा होमबा मोख्राया फिथाइ जानो मोजां मोना मोना मोख्राया बिफाङाव थायो ना हायाव थायो आरो मोख्राया थालिर जानो बिराद मोजां मोनो मिथिबाय सानसेखालि बोराया थालिर फाननो लांबायनो हाथायाव दाना बोरायखौ एकदम बाखिनानै दाना थालिरखौ सिख'ना लानानै बिफाङाव जाहैबाय थाबाय सियाला नायदावगासिनो दंसै जों मोख्रानि थालिर जानायखौ आमायलै आंनो थाइसे हरदो होननानै बुंगारबाय आरो सियाला दाना माखौ हरो बियो बिगुरखौसो गारै गारै हरगासिनोसै मोख्राया थगायबाय मोख्रायाथ' सालाक नालाय मानसिखौबो थगायो बिसोरो बेबादिनो मोख्रानि आखला गाज्रि मोख्राया ओरै बारना बारा नुबाय आरो ओरै खुरना खुरा लानजायाव ओरै दांना दाङा फिथाइ जाब्ला ओरै जाबाय बियो मोनामसुग्रायबावो नङा होमबा आरो बिफाङावबाथ' खेबसेनो गुरला दानखौ हरथारबाय ओरै लान्जाय सोमावस्रोलायथारसै नुबायना देनां नुबावगोन नोंसोरो मोख्राखौ बायह्रायाव थाङोबा नुनो हागौ आरो सिरियाखानाफ्राव थाङोबा नुनो हागौ बे मा जिनिस सिनायहरदोंना नावआव मानसि गाखोयो नङा होमबा दै बारलांनो गोनां जायोब्ला नावजोंबो बारनानै थांनो हायो बेनो जाहैबाय नाव आं दानिया नोंसोरनो नैबे सावगारिजोंनो मोनसे सल' मेथाइ खिथानो आखायाव लादों बेयो जाबाय नाव नङा होमबा आरो बेयो सासे मानसि
बिनि मुङा जाहैबाय मनिराम। दा बे गामिनि मानसिफ्रा दैमा बारलांनो थाखाय नावखौ नांगौ जायो। दा सानसेखालि दैयाथ' बिराद दैबानाजों देरबोबाय। दा सासे सिख्लाया दै बारलांनो थाखाय बे मनिरामखौ जावनो थिनबाय। अब्ला मनिरामा जावनो गिदोंमोन दैबानाखौ नुनानै। इसिग्राब दैनि दोहौआव माब्रै बारहोनो, आं हानाय नङा होननानै बे मनिरामा बुंदोंमोन। नाथाय सिख्लानि एमब्राब्रा थिननायाव बियो बारहोनो गोनां जादों। दानिया बे मनिरामा नावआव गाखोहोबायानोसै। दानिया सिख्लाया मोजां मोननानैनो मेथाइ खनलायलायथारसै आरो मा। आदा मनिराम नावा जावबो उल्थांलाय फाल्थांलाय दै जावरिनायजों नावा जावबो आदा मनिराम लेखा गोरों। बहा थाङामोन खथेब? आं टाउनाव थांदोंमोन आदा। ए नोंलाय बहा थांनो आदा? आं बै खोला थांनो। खथेब नैबे लाइजामखौ जौगानो होलांफा। हर आदा, आं दा होलांगोन। गाबोन फुङावनो ओंखारनो थिनहरथार। लाइजामावबो लिरखाबाय आङो। होमब्लालाय माथोबाव, दा खोन्थाहरगोन आं दे। आदा जांगिलायासो गुवाहाटियाव थांनायनि रादाबफोर होनो फैबाय बायदोंसो नामा? नङाब्ला बे सैमा लालुआ सोरखौथो सोंनो? हैबायब्लाथ' हामबाय, हैयाखैब्लासो गाबोन फुङाव आं माब्ला बुंहैबावनो। थादों मादै। जबाया दा फैब्ला नेबाय थादोंमोन होननानै खिथादो। मालायबा मा सानदों बोरै मिथिनो। बेफोरखौ नों जेबो उदिस दालासै आदै। बायजोआव ओंखारब्ला मोजाङै मोजां ओंखारनांगौ। बेफोरलाय माब्रा बार होथारदों होनदोंलै आं बेफोरबायदि हिनजावखौ। सिथिफ्रा जायोब्ला थाब थाब न'आव फैहोहोलां आदै। दानसेनि गेजेराव आं खेबसेखौ फैनो नाजागोन मादै। जांगिला आदै थांबानोसै गुवाहाटियाव। औ आदै थाथ'दो। थाथ'दे नानिमोन। बेरे फुंजानि सोरजों थांफानो खारलाय थारलायगोन नोंहालाय? मानो नांगौसो नोंलाय? सात गाथोननि दै लोंनानै बिमा बिफानि गन्थं हास'नो सानदों नामा नोंसोरलाय?
치. 이렇게라. जांगिलानि जबानो हरनाय लाइजामखौथ' आं हैनाय जायाखिसै बे समाव जबाया बोरैबा फैफ्रांबायब्ला इसोर दाफैथों जबाया आदा जांगिलायानोथ' मा जाखो दाबो फैदिया कतेब जबानो रादाबखौ हैदोंमोन आदा आं थांब्ला खरथिंजोंसो न' सिङाव दर फांथेनानै माबा गुदुं गुदां रायलायगासिनो दङमोन मा नंगौ आदा आं दरजाखौ नारब्लानानै खिन्थाब्ला जबाया हाखु दाखु दख'ना गानफ्रानानै बुंबाय थांला होननानै खिन्थाहैदो मा